जि इलेक्सन खालामदों सरकारा फैनानै इनाय अनागारि जि ख्रिस्टानफोरनि जि सिबिग्रा मोनसे चार्च गिर्जा दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै बेबायदि न' बांखौ सिलिंखार खालामदों जिसिबिजों दिनै आदैया बिनि सायाव मा बुङो माबायदि दुखु मोनदों दिनै आं बुंनोसै आं बिनि सायाव दुखु मोननाया जाहैबाय फेरेंगाया हय ख्रिस्टानमोन बे सासे एमपि एमएलए बिथाङा इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा बे जोंनि बे मन्दिर बायदिसिना बे सिफायलांनायखौ आं नुनानै आं दुखु मोनदों बेनिल' खोथा आरो खुनु दिन आरो जों बे दुखु मोननायनि गेजेराव खुनु दिन बेनो भट होननायखौनो जों होला आवगोलाव नोंथांमोना आदै माने इउपिपिएलखौ माने सापर्ट खालामदोंमोन माने गोबां माने बिथांमोना इलेक्शननि टाइमाव एमपि एमएलएआ माबा इएमआ फेरेंगाया बुंलांदों मा बुङा बिलाय माने बियो बुंलांदों जाहैबाय जोंनि सिगाङावनो जोंनि मेगनावनो जोंनि खोमाजोंनो जों खोनादों बाव फैना बुंदों बावनो फैना बुंफैदों बिथाङा बुंदों नोंसोरो जेराव हा दखल खालामदों बेयावनो था दा जोंबो जिरायनानै थादों गैजायै हिसाबै दा जोंहा दिनै दब्लायसे हा गैजाया बिथाङा बुंदोंमोन जेराव थादों बावनो मोनथाय जागोन आरो मोनगोन बे हाखौ जों मियादि पाट्टा खालामनो होननानै आखायाव लादों बे खोथाखौ बुंदों दा जों गोजोननाय मोनदोंमोन बिथाङा जिखिनि दा गावनि मावनांगौखौ गाव मावलांनायखाय जों बेयाव खोब दुखु मोननानै थादों आरो फैबाय थानाय समाव थैलाय उजिलाय नोंथांमोनाथ' इउपिपिएल एबा फेरेंगानो भट होखाला थैलाय उजिलाय आरो बियो जिन्दागि भट होननायखौ मोननाय नंलिया इउपिपिएलआव जों होला नोंथांमोना गोबां माने आसा आरो मिजिं लानानै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन नङा होमबा आदै खालामदोंमोन माने बिथांमोना इलेक्सन टाइमाव फैनानै नोंथांमोनखौ जि माने मोनसे खोथा होफैदों बा कमिटमेन्ट होफैदोंमोन सरकाराव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो माने हानि फाट्टा लेन्ड होगोन बेफोरबायदि गोबां माने एभ्रिथिं माने गोबां खोथाखौ बुंदोंमोन नङा होमबा नाथाय नोंथांमोना दिनै गोबां दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव आं मोनसे खोथाखौ सोंबावगोन आदै नोंनिफ्राय जुदि फेरेंगाया जुदि सासे ख्रिस्टानमोनब्ला फेरेंगाया बेबायदि खामानिखौ मावनांगौमोन नामा दिनै बियो सासे ख्रिस्टान जानानै ख्रिस्टान माहारि जानानै बेयो माने मन्दिरखौ जिसुखौ खुलुमो जोंनि मन्दिरखौनो सिफायलांबाय बेहा दिनै बेखौ सिफायनांगौनि माबा मोनसे खुनु माबायानो फैयामोन प्रयजन गैयामोन सिफायनांगौनि दा बिथाङा गावनि माबाखौहाय गाव मावलांबाय गाव माने मोनब्ला गाव ख्रिस्टान माबायावनो धोरोमावनो गैला बियो दिनैनि दिनाव फेरेंगाखौ आदैया ख्रिस्टान होननानै सानो ना साना आं दिनैनि दिनाव आरो जिन्दागि फेरेंगाखौ आं ख्रिस्टान होननानै आं सानला आंनि गोसोजोंनो आं बुंबाय आच्छा माने जुदि ख्रिस्टानब्ला बिथाङा फेरेंगाया बेबायदि खालामनाय नङामोन होमबा बिथाङा नंगुबै ख्रिस्टान नङा नामा आदै नंगुबै ख्रिस्टान नंला बियो जोंनि थाखाय जोंनाव फोथायनाय गैला आरो थैलाय उजिलाय जिबनाव इउपिपिएलआव सापर्ट खालामला आच्छा बिदिबा नोंथांमोनखौ गोथाङैनो थगायबाय गोथाङैनो गोथै थगायबाय बियो जोंखौ गोजोननाय थाबाय गावनि गादियाव थांनो मोनबाय सियाराव गाखोनो मोनबाय माबायाव थांनो मोनबाय दिल्लीयाव थांनो मोनबाय माबायाव थांनो मोनबाय बाव जिरायहैनानै जोंखौ नोंसाबो गोबां सिमां दंमोन ना आदै सिमां दंमोन मिजिंथि दंमोन पावाराव फैयोब्ला माबा मोनसे न' बां माबा मोनसे जागौमोन जोंहा नाथाय गासिबो फैमाल थांबाय आरो बिनिफ्राय जोबथा दुखु गैखाला आरो जोबथा दुखु गैला जोंनाव बिनिफ्राय गोजोननाय थाबाय आदै नोंनिसिम गोजोननाय थाबाय खुलुमबाय साबायखर